हारियानानि सामालखायाव 20, 21 आरो 22 सेप्तेम्बर खालाराव सानथामनि हाबाफारिजों गुबुन गुबुन हादरसानि गुबुन गुबुन धोरोम सिबियारिफोरनि धोरोमारि सावरायमेल जागासिनो दं। सानथामनि धोरोमारि सावरायमेलाव आसाम हादरसानिफ्राय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्रायबो बाहागो लादों। मख'नो गोनां बाथ्रादि सानथामनि हाबाफारिजों खुंनाय धोरोमारि सावरायमेलाव दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिनि दैदेननायाव बाथौ धोरोम सिबियारिफोरनि मोनसे आर'ज हानजाया गोग्गोमै बाहागो लादों। निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनै हारियानानि सामालखा बनबासी कल्याण बे आश्रमनि बानजायनायाव भारतनि धोरोमारि आफादफोरखौ लानानै मोनसे सावरायनाय जादों आरो बेजों लोगोसे धोरोमारिनि सिबिनाय खान्थि बेफोर गासै दिन्थिफुंनाय हाबाफारियाव दुलाराय बाथौ गौथुमनि जानानैबो बाहागो लादों आरो बेवहायनो जे भारतनि सिङाव थानाय गासै रायजोफोरनि सिबिनाय खान्थिफोरा दिनै बेवहाय बाहागो लाफैदों। बेवहायनो जोंबो बाथौ धोरोमनि आसार खान्थि गासैखौबो जोंबो देखायनो मोन्दों आरो दिनै बे जोंबो आसामनिफ्राय फैनानै दिनै बर'नि गुबै बाथौ धोरोमखौ दिन्थिफुंनो मोननानै दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोंबो गोजोननाय मोन्दों। मानो होनबा दिनै भारतबर्षआवनो दिनै जोंनि बाथौ धोरोमखौबो गोसार होनायजों लोगोसे मुलुगनां खालामनो थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ दिन्थिफुंनाय जादों आरो बेनिखायनो जोङो गासै जों बाथौ धोरोमारि हिसाबै गासैबो खावलायदों जाहाथे जोंनि बाथौ धोरोमा जोङो आसामावल' नङा आसामनि बायजोआवबो दिनै नेसनेल लेभेलावबो जोङो गोसार होनो हाबाय आरो बेनि थाखायनो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बाथौ सिबियारि बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बाहरबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। दर्शन कर सकता है इसमें।